सासे फिसाखौनो खांनो हायाबा मानि बिमा बिफा जागोन फालाय बेलाय दा आंनि जायगायाव दाख्लै मोनसे एवार्ड होदों माने मोनसे एलेकायाव जे साथाम गथ'निफ्राय लानानै मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारा जों साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राया मा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुनो मोनगोन। फारसेथिं जोंहा बर'नि एक्टर फैला जे बरगयारी सारा बर' साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय आरो सेंग्रा सिख्लाफोरनि फारसे मा मटिभेसन होदों स' नोंथांमोना नुनो मोनगोन। लोगोसे रायजोफोर नोंथांमोना बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ स्क्रिनाव नायनानै लाग्रो बा खोनासंनानै लाग्रो। सासे फिसाखौनो खांनो हायाबा मानि बिमा बिफा जागोन फालाय बेलाय दा आंनि जायगायाव दाख्लै मोनसे एवार्ड होदों माने मोनसे एलेकायाव जे साथाम गथ'निफ्राय लानानै जेसेबां बुरजा गथ'नि बिमाफोर दं बिसोरनो आं दा बान्था होनो दाख्लै आं लिस्ट बानायहोदों। लिस्टआ जाबाय आं बिराद मोजां मोनदों दाबो 10 जन फिसा खांनाय बिमा मोनदों आङो 7 फिसा खांनाय बिमा मोनदों 4 फिसा खांनाय बिमा मोनदों आरो 3 खांनाय बुरजा दं बे गामियाव बे एलेकायाव दा थाबैनो नोंथांमोनखौबो आं हांख्राय हरगोन बेवहाय बिसोरनो दा बान्था होनाय जासिगोन आरो मा जाय फिसा बुरजा खांदों मानो जाय फिसा बुरजा खांदों बेखौ जों बयबो मदद होनांगौ। सासेल' फिसानोथ' मदद होनायनि गोनांथि गैया होननानै आं बुंबाय थादों सानो खम जाहैबाय जोंनाव साफा माने मा होनो न'खरनाव साफाल' गथ' खायफाना सानैल' गथ' दा बेबायदि बेलायाव गामि गंसेल' खै न'खर आरो बे न'खराव न'खरसेयाव सोरबाया दाख्लै हाबा जादोंबा नों दा मिजिं थिनानै लाब गैया बियो जोनोम जानानै मा होनो देरनानै 30 बोसोरनि उनावसो बियो हयथ' स्कुलाव फैगोन जुदि हाबाखौ थाब लायोबा आरो हाबा थाब लायाबाथ' 30 बोसोरनि उनावसो फैगोन। दा बेबायदि बेलायाव जोंनि माने फरायसानि अनजिमाया खमायलांगासिनो दं। गोदो जों जेब्ला फरायोमोन आं गावखौनो उदाहरन होबाय थायो जों बिदा फंबाय बिब' बिनानाव जों सागुमोन आरोमोन न'खराव ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि खर'सा बिदा आंजों लोगोसे आदानि फिसाला आब'नि फिसाला जों एखेलगे गुदि फरायसालियाव फरायोमोन आरो मा न'खरसेयावनो आरो आनैनि आमाइनिथ' धेर दंमोन आरो मा दानि दिनाव ओरै जाहैबाय आमाइबो गैया आदैबो गैया आयंबो गैया बिफाल'ब्ला बिमाल'ब्ला बेहा सोर बिमाय थानांगौ सोर बिमायं थानांगौ सोर आदै थानांगौ आरो बिदि गैलाब्ला बिदि फोलेरानो गैयाबा नोंहा रावबो जोंनि गथ' गथायनि अनजिमाया डेफिनेटलि खमायगोन। ओंखायनो बिजोंनि मुङै मानिबा मुङै जों रायलायबाय थादोंब्लाबो गुबै बाथ्राया जाहैबाय जोंनि सुबुं सानखोआ दा जोंनि जोनोम हारा खमायनाय लेखासो खमायगासिनो दं। मोनायावबो लेखा फरायनांगौ गोसो होनानै बेलासियावबो लेखा फरायनांगौ गोसो होनानै फुङाव थाब सिखारनांगौ लेखा फरायनांगौ गोसो होनानै आरो स्कुलाव थांनानै मास्टारजों रायलायहैनांगौ बिमा बिफाया आंनि गथ'आ माबायदि सानखान्थियाव माबायदि इंराजियाव माबायदि मोजाङै जोथोन ला सार मोजाङै फोरोंहर माबाफोर गोरोन्थि जादोंबा जोंनो खोन्थाहर आरो न'निफ्राय ओंखारलांनायनि उनावहाय बे गथ'आ सोरजों लोगो जाहैदों मा खालामहैदों मा गेलेहैदों बेखौल' नोजोर होनांगौ। जादु मन्त्रआ बेनो रायजो राजा नोंथांमोन बेखिनिखौ खालामबानो बे जोंनि फिसाफोरखौ रावबो हमथानो हाया। जोंखौबो बेखिनिखौल' खालामदोंमोन बिमा बिफाया गोदो बिमा बिफाया जोंखौबो बेखिनिखौनो खालामदोंमोन। फुजा मेला जायोब्ला जों थानाय न'नि दरखं मोखाङाव लावथि लानानै नेनानै थायोमोन थांनो मोना दिनै लेखा फराय होननानै स्कुलाव सामफ्रामबो थांहोदोंमोन सामफ्रामबो फरायहोदोंमोन बेखिनिजोंनो जों रोंदोंमोन। जोंनाव बेबायदि इलेक्ट्रिक कारेन्ट गैयामोन मोनसे समाव गोजां बोथोराव बेबायदि जेकेट गाननो मोनामोन जोङो गामसासो साखायोमोन। आरोबाव दावराव दावसिनि दिनमोन बेबायदि थासारियावनो फरायनानै जोंनि लोगोफ्रा जोङो लेखा गोरों जानो हादों। दिनैथ' बिराद मोजां मोनसे थासारि बेबायदि थासारियावनो जोंनि फिसाफ्रा डक्टर इन्जिनियार जायो। रायजो राजा नोंथांमोन बेबायदि थासारियाव खालामनो हायाब्ला खुनु दिन जानाय नंलिया जोंनि फिसाफ्रा लेखा गोरों मास्टार प्रफेसर डक्टर इन्जिनियार। दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायदों
नोंथांमोननि न'खराव नोंथांमोननि गामियाव नोंथांमोननि ओनसोलाव सोलायनाय लाबोनो गोनांब्ला परिबर्तन लाबोनो गोनांब्ला बे गथ'फोरनि दायित्वखौ ला न'खराव दायित्व ला गामिनिया दायित्व ला ओनसोला दायित्व ला बिसोरखौ रावबो होबथानो हाया आं बेखिनिखौनो बुंबाय आरो आफा इसोर बोराइ बाथौनाव बेवहाय थानाय साफ्रोमबो मानसिफोरनो जाहाथे गियान होयो आफा बोराइ बाथौआ आरो बै गथ'फोरखौ जाहाथे साफा साफा सुबुं फुंखा महरै सोरजियो बेनि थाखाय आर'ज गाबनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ गोजोन्थों